एकदम मबाइलाव एसे रिसार्ज गैला खिन्थु मबाइलाव मबाइलाव एसे बोरै नुयो मिसना माबा 110 माने मोनग्रा नङा थालायलायदो आरो कनफिउज जादों नै गाखोग्राफ्रा नामायलांफिनजोब्बाय फैगासिनो दङ नै Haglas segala macam. Johnny Singh nak kukai gitu. Johnny Singh lo nam lasi macam. Johnny Singh bunda kalau nam lasi macam. Ni girlfriend orang yang main jalan nam punya lah. Hah? Logo mana nggak di mana? Keluarga kau kalau mau nambah sebab sebab masih mereka nak lah mereka nggak langgar nama tu pasal kena mana saya. Seniba gondo nak tu semua nam jawab aja baik logo per. Bandai ke bawah macam apa siapa jawab? Kantra tu semua mana? Mans kena nak kita pun menasib mah kalau mana tu nak kerja. Malai tu zora lo kan deh. Oi no, kah zora ya ne. Sengaja hijau berkena nak kita pun menang bawa tu lain mari. Itu nama aku tunggu karena ni patah kena menasib je. Kalau ni cuma ni desraben doa. Nai laban mai ribu. Sebab mana jangan aja lagu membaca berai sekolah. Bau kungri hajo seni lalu nung nai nunda jangan menang. Natai nak kira buang mana sih malah hijau pun ni mana lah nak halai ni kuat berapa. Okay. Được thôi. Cho nên ra hai đồng hành con này này nữa. Phải và một con này cái ra một con đôi rất là có một vật. Và là có một nick này mà na. Này ini. Cari kumat apa? Lagu nak kita lagu perkara ada lain ada cuma ni pun apa ni nana nagaza ukutira ukutsa nak kesenjang lagu per. Kau kungri hasil gak kena pilih dengan ses kat sampai sini bukan Hello guys, back to my Kalau nak kita boleh guna ada orang kan sudah lepas mau. Beres tengok deh jangan saya baik. Logoफोरखौथ' नागिरलाबो नुखासै सिख्लाफोरनि लाजिनाय आरो इयो। Hey!
Malah feda. Biदा biनानाव बायदिसो नुयो नै मानसिफोरखौनो फिफा फिसा रनसायनि फिसाजो हाय होनसाय हाय होनदे फट' लानो दाहान दादां हा दे साव एला फट' लाखादों दा दान आरोना बहाय सिला आइ बादा आरो लाहैनोसै जराल' नै फाग्लासो सेंग्राफोरनि गोजा नामा जायगायालाय खेबखादों नायलाय सिख्लाफोरा I love you होनलाय I love you हौरेबा मान होनाय I love you Sonia Mirza Desra एसे माथायाव गाखोबायना माथायाव नङा नामा I love you Mirza नोंबो होनदों बराबर दे जोंबो फट' लानायसै दा ने फट' लानांगौ भिडिअ लाखाबाय भिडिअ लाबाय हा फट' लानांगौ फट' नांगौ जाबाय दा ना लोगोफोर आंखौहाय बेंगलाखौ नाय माबा मा होनो रायनायखौ बिथांमोना नुदों जाहैदों ओमफ्राय आं एसे फट' लाबाय दिनैसो नुबोदों माबायदि मोनदों एकदम बुरिया माने माबायावल' मबाइलावल' नुबाय थायोमोन नालाय नोंखौ एकदम नै दिनैसो फार्स्ट माने मबाइलाव नुनाय आलदा मोगथाङाव नुनाय आलदा एकदम बिराद डिफारेन्स मिथिबाय एकदम मोगथाङाव साबसिन माबायाव एकदम माने मबाइलाव एसे बुरि साइज नुयो खिन्थु मबाइलाव एसे बुरि नुयो ओमफ्राय एकदम दा माने नंगौना नङा सानलायलायदों आरो कनफिउज जादों ने कनफिउज जादों दे गोजोननाय थाबाय दे गासैबो साबस्क्राइबारफोरनि थाखाय आरोना गासैनिफ्रायबो माने इदि लोगो मोननानै रायलायोब्ला आं नंगौना नङासो सानदों आरो एथ' उन्दै थानाखै बिदिखौ मबाइल एकदम मबाइल आलदा नुयो एकदम नंगौ दे बाय दे फट'आ सोना हो दे हा ready जाबाय नोंसोर महायनि नानिमोन हा गासिनबो ने नोंसोरबो ने क'क्राझार डिस्ट्रिक्टआनो बे दिग्लाय गेजेराव फेरलाइजों अफिस दंना बैयाव बे खाथियावनो गेजेराव दे हामबायसै दे औ दे बयजों बाय बाय फंबायफोर गोसोथोनो हाजार बयफ्रेन्ड गैया दिनै प्रप'ज खालामनो हायो जेबो नङा बैसागुनि जास्ट इन्जय फालिफोरजों लोगो हमलायथों होननानैनो आङो बेयाव बावखुंग्रियाव दिनै फैनाय जादों आरोखि लोगो हमलायनो बैसागुनि दोंसेब्लाबो गान खनदों नोङो औ दे बैसागुनि गानखौ आं दोंसेब्लाबो बेखौ बन्द' खालामदो कपिराइट फैनो हागौ फंनैसो होदो दा अननानै प्लिज फंनैसोबाबो माबासो औ दे लाइन मोनसेबाबो औ एसे खननानै होदो दोंनैसोल' खनगोन गोदोनिसो दे बोयै होगौमोन आङो गान खननाया फुरानाखौ खननादोंमोन नालाय खाथियाव लादा मुलुगनि जेरख'नाय गुफुर गाव दाङाखै लागा अरानि लाइ
गुफुरखौ दाङाखै रेगौ गरानि ला आयु फाग्लाया जाबायलै ada गाज्रि मोनसे गोना माबानि सारासै आरो ना दा एसेनोसै दारौ